ăn rồi đấy. 파포라 보자 마미. Ăn 파포라. 그러나 그냥 맛이 고소. Hello लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ नै लोगोफोर दायो आङो बेयावहाय फालें मैगं खानो नागिरदों आरो नै फालें मैगं जाहाना फिसा फिसा गोरलै गोरलै आराम बेयाव खिलिनानै थासोगारो नै बेयाव बाला गारना दोननाय दङ नालाय बिनिखायनो माने आराम जाथारो नै फिसा फिसासो जायो आरो फिसा फिसा गोरलै गोरलैयावनो खाबाय थायो नालाय आङो नै जि आराम खिलिनानै थायो बेखौहाय आङो भाजा जानो खानोसै लोगोफोर भाजा संनानै जागोन मैद्रु आरामनो गोथावनो भाजा एवनानै जानो गोथावथार मोनो आहा रुबुनो Papa. Đã bốn năm rồi. Kulau. Kulau. Nó thằng nào rồi? Thằng con. Đã thằng đây. 당근 나 엉건 받죠나? Đã thằng đây. दाना संहरनोसै आरोना आङो लोगोफोर नै सुखांनानै लाबाय मैगंखौहाय खाखांनानै आङो नै जारिबो मोनसे मोननै होगोन आङो लगायफादों नै गोथाव जानायनि जारिबो होफादां मोननैसो दङ बेनिफ्राय नै बेयावहाय आङो खोरदै हानानै लादों बेखौबो भाजा एवगोन आरो गोथावनो एवनानै जानोसै बेनिफ्राय नैबेयावहाय बाथोननि थाखाय आङो रेडि हाखाबाय नै एवहरनांसिगौल' बाथोन देनानै जागोन बेखौहाय दिनैहाय मिरामिस जागोन दे आङो लोगोफोर बिराद गोथाव मोजां मिरामिस जानो लुबैदों आङो नै बेफोरखौ संजोबनानै बेनिफ्राय नैबेयावहाय माबा दङ लाव नै लाव ओंख्रि संखांखाबाय आरो बेखौहाय दहाय फुङावनो संदों बाबुआ स्कुलाव थांनांगौ नालाय आथुर संग्रोबाय बेखौहाय नै रानि बिफाया संग्रोनानै दोनदोंमोन नै लावजों आलु लाब्रा बेनिफ्राय पापर एवनोसै दाहाय आङो पापरखौ लायथ'वाखैनो आङो दखानावहाय लायनांगौसो दायो ओंख्रिखौ संग्रोना लानोसै भाजाफोरखौहाय एवनानै आराम ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर आंना दानिया माबा ओंख्रिया भाजा एवनाया मा होनोमोनलाय बेखौ बावगारोहाय आंना माबा फालें मैगङा बेनिफ्राय नैबेयावहाय माबा एवदों आरो माबाखौ एवगासिनो दङ पापरखौहाय जाजोब्बाय बेनिफ्राय बैथिंजाय माबा संनायाबो जाबाय आंना खोरदै संनायाबो जाबाय मोनजोब्बायानो आरो नैबेयावहाय खोरदै एवनायाबो जाबाय होनग्रोनो दे होनलाय ओं दे जादो दाना आखाइ सुखांखाबाय दा होनग्रोनानैसो जागोन होनलायदो जा मामिया ना मामि जानोसै लोगोफोर दानिया जोङो ओंखामखौ बिमा फिसा सानैजों नै ओंख्रिया जोंना जि बरिया दिनै मिरामिसबाबो बिराद गोथावखा आरो नै पापर एवनानै लादों ना मामि जोङो ओं पापर एवना लादों जानो थाखाय पापर एवनाय हालदै बेनिफ्राय नै बाथोन ओं ओमफ्राय बानलु लाबाय बेनिफ्राय नै खोरदै एवनाय खामब्रेंगा बेनिफ्राय नै भाजिया फालें ओं लावजों आलु ओंख्रि पियासबो लाबायथ' आरो ना सना जि गोथाव जाखानोसै नै बिराद गोथाव जादों खोरदैजों आलुजों लावजों लगायजोबना लाबाय आं जि गोथावनो लगायनो रोङाखै खोरदैखौबो जागोन दा बेखौ जाया सोलायखौ दे हालदै गथा गोथाव दाना
봐보라. 예쁘고. 뭐야? 야, 이거 더 달아. 팔랭이 오늘 루브루브 집에 터져도. nhá. Phải, phải làm. 삐아샤. Nhá, phải làm. 반루밭은 내가 터져도. Mới quá hả? 반루밭 쓰렘 자는 집에 터. 그 사는. Ăn rồi đâu đấy. 응. Bắt cho cô ta đi. 파보라 보자 맘이야. Ăn cho đi. 파보라. Cô. 그냥 그냥 맛있게 터. Gì? Mắm gì? 근데 오늘 Mắm gì nè? 테스티. 좀. 그 던 붕작해야. Bạn ngừng cái sao vậy? 자. Nè, ăn đi. 할리그 탕. 크라워 카카병. Các bác nào. 베더르 야바 부지네. 베더르니까 좀 그 덕심은 가려. Đi nè. Bây giờ cái nó nè. Mặc cái cho bây giờ. 아. 그 덕심 자는 중이나. Cô sợ đi nè. 베더르니까. Đi nè. 응. Đi nè. Cô cho ra cho cái bơ cho nè. À đấy. Ra đây. 이거 더 다른 거 그런 라이. Dạ. 맘이잖아. Dạ. Dạ. 보자마. Ăn rồi nhỉ. 할리그 자는 거. 할리그 탕. 아비야 래 강배. 아비야 뭐야? 마마야. 래 강배 그. Ai không ai không ai không ạ. 아용아. 싫어용아. Kalau makan gini ya. Kalau makannya a용아. 예. 앙라 아용 마음이 그전에 산다면. 아용아 쓰레기 뭐 보이는 거. Kalau makannya a용아. Mami kita. Kita itu. 할리야 말고 남다. Ăn đi này bớt đây. Ăn đi xem rồi. Để không xem. 잘해. 팔랭이 오네. 머리야 머리야 작다. 파파를 헐. 파파를 자. 그래 잡으자. cái lên à? Không có ra đi bao xa được một nhiều phải video ăn khăn nó thắc khả năng chứ ra pha bầu mắm nhỉ? ra đi bầu chứ thêm bế ra không phải mắm nhỉ? Béo cái thọ. Bé đó cứ thọ thần ná số nào? Tasty thần á? Béo cái thọ. Cô ra đây chăng à? Phải. Bà ra cho. Bạn ra đó. Ông phải. phải. Chính xác. Chính xác. nào à? Ông phải ba đây. Khá lẹn. Ông phải. Alo. Bà cứ bà chong. Ra đây. Ông phải. Bà bồn. Bà đây. Ông phải. Ông phải. Đâu cái đừng thấy. Bà có thể. Đâu đi sợ thần á? Đâu đi sợ. Con cháu đi du lịch con ha mày lấy đấy Không bạn. Ra đây. Paling aja.
जारिबो होफानाया गोथाव जालायदों ज्रेम-ज्रेमनो। ओंख्रि जागोन ना जाला मा? Lo. Ha! दाउआबो जों गोथाव जादों नालाय जानो लुबैदों मामिया। Video iथिंनो संजोबा जादों मा बारा बिराद गोथाव ना सना फालेंआ बिराद बरिया गोथाव जाथारदों होबाय हुला-हुलि जानाय आं बाथोनाबो देनजार गोसाहाय बानलु जाफादेरना गोसा लुबाय बानलुखौ जानो लुबैबाय लाबो गोदाना एकदम थाजा-थाजाथारनि जाबावनोसैसो गोसा मा नाना एम्बु बानायबाय थाखोहाय Na em không. ओंखाम जागोन ना जाला जाला हरदो आंनो Nó con. Ăn không được vậy. खोरदै बाथोन एवनाया जि गोथाव जाथारदों Ăn được không bạn? Không phải. Bên ăn đậu không? Ăn đậu đâu? जाखांबाय हारसिंनो Ăn được vậy. जाजोबदो नोंहा Ăn mà. Nó nhà bông mami. Chào bông. आं जानो हाला जाखांबाय आं Nè, chào bông. Chào bông mami. Này cô bông mami ra không ba. Chào bông. आंखौ नै लोगोफोर मामिया जाखांबाय होनना खिथादों मबाइलाव मामिया Ăn được không được? बिराद सोल जाथारबाय होयो आंजों बिदियाव ओंखाम जाफा Ông आरो आरो Mimi. दे बेसे होनलाय होनबा Mimi. जनि होनलाय Mimi. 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 좋다. जाबाय थादो मा ना जाखांबाय दे जाखांबाय लोगोफोर दानिया आङो बिराद गोथावनो मिरामिस ओंख्रि पापर एवनायजों बिराद गोथाव खहाबबाय इनिफ्राय ओंख्रिफ्राबो बिराद बुरजाखामोन नालाय इनिफ्राय बिराद गोथाव जाथारबाय आरो बेबायदि एकदमबारे बेदर गैयाबासो मालाबा रेजें मोनलायलायो देहाखौबो ना लोगोफोर मालाबा मिरामिस जानायाबो मोजां बिनिखायनो आंबो बिराद मोजां मोनो मालाबा मिरामिसखौनो बेदरजोंबो जायो आरो गोथाव-गोथावनो मालाबा इनिफ्राय मालाबा बेबायदिनो माने मिरामिस जाखावना होयोबाथाय माने मोजां मोनो देहाफोरखौबो रेजेंनो इनिफ्राय लोगोफोर जेखि जाया दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ लाइक होदो इनिफ्राय बाय बाय